जों दिनै YTF कलबो कन्स्टिटिउसननि जारा खबजाकनाय मेन लिडार डिस्ट्रिक्ट सेन्ट्रेल ब्लकनि जतन जों फायजाक अर दङ दिनै जतन सेन्ट्रेलनि बर' दङ समर हरिजय डिस्ट्रिक्टनि दंबायो भाइस प्रेसिडेन्ट दं खतेन सरक हुजराम बिरुसिं सरक ते ब्लकनि दङ रबिजय सरक इंके जतन हामबाय इंके 18 डिस्ट्रिक्ट मेम्बर बिफोर सं बिनि खुं दिनै कासा YTF नि फाइनाल बेसां साल 2023 जों तांना हारखा दिनै फाइनाल बेसां साल दिनै YTF ते कराखै ते बुगाननि सिक्लारक जाते जों बुबागारनि मखल मुक्तिनि हुना बागै गरबुगा गोबां सिबाय जों मार्जिन कप्लाय खायनि बागै फोर्थ कन्स्टिट्यूशन जाते दिनै यूटे बरागनि बागै जों अजेन्डा मिसिंति दिनै फार्स्ट रिओपन खायजाकनाय दिनै अफिस आगि तंमानि न बन खिसा रिओपन खायनाय जों ते दिनै जत बिसिव दिनै YTF रक अर्गानाइज खायथानाय ग्रेड डिप्लोमानि दिनै 28 बिसिव जों 28 दिन जों कन्टिन्यू खायथानाय प्लस दिनै ते सिङाव जों तांबथाना हारजानाय आबागै जारा दिनै जत बिसिव तंनायरावनो जों प्रेस मिटनि बिसिं साना मुसुंगो जाते बरक जों दिनै YTF न बरक सहयोगिता रुबै ते ग्रेड डिप्लोमानि ते जों जबाव जों फान्डुबै जिफ्रामा थानो जों कबोगा ते तिदल जों कबोगा दिनै अर्गानाइजेसन रो फाइ जों बासा सामिलंगै नरनि खरांबाय दिनै खरां जत बाक्सा खाय जाते जों ग्रेड डिप्लोमा बुबागार मखल मुक्तिनो हुबै जाते जों कबो कन्सेसन कप्लाय खायमागै जों बरनबो सहयोग सानो आरो जों प्रेस मिट बिसिं बरन जों रिक्वेस्ट खायो नरबो दिनै अ जबाव जों फाइनाल बागै इंके जों थानसानि खरां जों तेबो कत कुवा खायनाय बागै दिनै अतां बतां जे दिनै फाइनाल बेसखानि साल 16 तारिख दिनै करबुक ब्लक कमिटिर बरक दाखखा दिनै सेन्ट्रेल डिस्ट्रिक्ट बरक एसाइसन नावै जे 16 तारिख कायसा दिनै करबुक मानसिफोर हल एसे सेमिनार कत खायजानाय आबगै जत यु दङ आ सेमिनार जों फाइनाल बागै दिनै प्रेस मिटनि बिसिङा जों कबुं याफोर ते जतन हामबाय ते दिनै फाइमानजा फाइनाल जों पाइपलाइन हामबाय रो बुबाग्रा आइग्लक दंथों दिनै गेर डिपार्टमेन्ट दातिना मानथों ते 3 टिप्रा साने मखुम दातिना हामबाय।